नङाबा बेनिख्रुइ बांसिन खैफोद जागोन बुजिदों गामियाव एसेबां गुरा नेमखान्थि थासान्दियावबो दाउ दं बेयावनो फुथुला बादि गसंनानै था खलथाफोर खलथा गरमफोर रेप खालामनो नामा खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय नैबे बर'नि सावथुन दाहाल फिल्मखौ मेन चेनेलावनो हगारनाय जागोन लोगोसे ब्लग चेनेलावबो हगारनाय जागोन बे ट्रेलारखौ बर'नि सावथुनफ्राबो दामानि एसे मोजां सायाव मोजां जाबोगासिनो दङ लोगोसे लासै लासै साउथ इन्डियानि मुभिफोरखौबो नायनाया एसे बन्द जाहोलांसिगोन खारन जोंनि बर'नि सावथुनफ्राबो एसे एक्शननो मानो गासैबो एसे बेलेग धरननि जाहोलांगासिनो दङ बेलेग धरननि माने साबसिननिख्रुइ साबसिन जाहोलांगासिनो दङ आपग्रेड जागासिनो दङ जोबोद बाख्नायनांथाव बाख्नायजाथाव जानानै दङ खारन दाहाल मुभियावबो ओरैबायदि बर'नि कयेकटा नांनाय एक्शन ना बेफोरखौ मोजां नुनो मोनगोन मोजां फाइटफोरखौ नुनो मोनगोन जिहेतु आरोबाव नै इउनिभार्सेलावहाय मैयानिफ्राय मोनसे बर'नि थै पार्ट 2 बियो सोलिगासिनो दङ बिनि अनगायैबो जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 आबो सफैगासिनो दं लासै लासै ट्रेलाराबो लासै लासै ओंखारगोन जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 आ फैनो थांगासिनो दङ नेक्स्ट इयार तो नोंथांमोना बिखौ नायनो थाखाय रेडि जानानै थादों जांख्रिथायनि थैसाम पार्ट 1 आ जेरैबायदि सुपार खालामदों आरोबाव सेकेन्ड पार्टआ बिनिख्रुइ साबसिनबो आरो हामसिन जासिनबावनो थांगासिनो दङ तो बिदिब्ला जों जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 खौ नायनो नेनानै दं आरो लोगोसे नैबे दाहाल मुभिखौ सावथुनखौ नोंथांमोना नायनो हागोन बे ट्रेलारखौ एसेब्लाबो होना होनि नोंथांमोना नायनानै लादो आंनि हौवा थैनाया दान मोनथाम जालांबाय बेखिनि समखौ आं बोरै बारहोदोंमोन नोंसोर आंखौ सोरबा खौरां लाहैदोंमोन गोरोन्थियावबो बेफोरबायदि सिनाय मोनि मानसिजों दाथां आरो न'निफ्राय दाखारखुमाबो नङाबा बेनिख्रुइ बांसिन खैफोद जागोन बुजिदों गामियाव एसेबां गुरा नेमखान्थि थासान्दियावबो बे आदुआ सानैया हौवाजों हौवा गोसोनो लांखानाय गोखौ बबेनिफ्राय मोनखो आंनि आइ आफाया दाउमा दाउसाफोर बायदि गोथै बारियाव थैलांबाय इसोरा जाहाथे नों बायदि लोगो रावनोबो दाहरथोंसै मा बखिलाबाय थादोंमोन नोंथ' बेखौ नागिरनो आंखौ लानानै फैदोंमोन दालाय माथो जाखो रायजो राजाफोर आं सासे फोरोंगिरि आरो सासे फोरोंगिरिया मालाबाबो गुबुननि खहाखौ लुबैया जेराव दं बेयावनो फुथुला बादि गसंनानै था खलथाफोर खलथा गरमफोर रेप खालामनो नामा बे मबाइला सोरनि
ट्रेलारखौ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव एसेब्लाबो थुनानै हरबानो जाबाय मोजाङानो जा गाज्रियानो जा फिल्मा बर' खिन्थु बिगोमाया जायखियानो जाया मानो सोरबा हारसायानो जा बर'आनो जा सोरबा आइजोआनो जा सोरबा माबा माबियानो जा XYZआनो जा नङा होमबा थ' नोंथांमोना बे मुभिखौ नायनानै माबायदि मोनगोन आरो माबायदि जागोन मुभिया नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरना हरनोखौ दाबाव